आङो जोबोद गोजोननाय मोनदों बेयो सेकेन्ड टाइम आंनि बेंटलाव प्रग्राम गाफैनाया पारफरमेन्सआ आं बेंटल कलेजाव 2018 आव फैखांबाय आरो दिनै नैथि खेबै नैबे अन्थाइबारि माया क्लाबनि जे खुंफुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट जेरै इउमेन फुटबल टुर्नामेन्ट दिनै बेयाव आङो सिंगार हिसाबै एसे कमेडि खालामनो हिसाबै आं फैदों बिराद मोजां मोनदों आङो लोगो मोनबाय जेनेबा नोंथांमोनखौबो लोगो मोनबाय आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोनबाय आरो रायजो राजा जे जोंखौ अनसायग्रा बिथांमोनखौ लोगो मोनबाय नोंथाङा मा पारफरमेन्स खालामखो आं बेयाव कमेडि फंनैसो होननानै आङो मेथाइ रोजाबबाय गोबाङानो नोंथांनि डायलगखौ मोजां मोनो दा बे हिसाबै जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा फंनैसो नोंथांनि डायलगखौ बुंना होनो हागोन आं गिबियावनो बेखौ फोरमायो बुंहरनो सानो आरो थेंकिउ होनो जे जोंनि जे डायलगफोरखौ जे अनसायनायनि थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो हामबाय हरो आरोखि हामबाय होनो नोंथांनि मोजांसिन मोननाय डायलगखौ बुंनानै होनो हागोन साख्रिल' मोनग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आङो नासपति काजु बादाम आपेल आंगुर बिदि आरोखि ओमफ्राय सर्ट भिडिअ जों बानायगासिनो दङ बे ओंखारगोन रिलिज जागोन बे सप्तायावबो माने सप्तायाव खनसे खननै खालामो आरोखि मासाव मोनब्रैसो मुंखौथ' दाबो टाइटेलखौ माबा फिक्स खालामनाय जायगा शुटिं सोलिगासिनो दं नुगोन थाबैनो नुगोन